जाथों मोनसे रंजाथाव गाहाम खबर जोंनि बे मोनसे कनफारेन्सआ बोसोरे खुंजाबाय थायो आरो देग्लाय बिनि थाखाय साबसिन रंजाथाव बाथ्रा जे गथायबारि सार्केल कनफारेन्स गथायबारि सार्केल इउथ कमिटि आरो गथायबारि सार्केल उइमेन कमिटिनिफ्राय देग्लायनि बे मोनसे कनफारेन्सखौ आयोजन खालामनाय जादों। दा बेयाव जोङो आलासिफोरबो लाबोदों भुमिराज बसुमतारी आरो सुमिरन नार्जारी बिथांमोननिफ्राय गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा आरो गोबां मोजां मोनसे आत्मानि मुक्तिनि बासायजानायनि थाखाय बाथ्राफोरखौ गाहाम बाथ्राफोरखौ खोनासंनो मोनगोन। जोङो आसा आरो बरसा खालामदों बे कनफारेन्सआ बोसोरे खुंजानाय बादिनो देग्लायबो मोनसे मोजांथार मोनसे मेहेरगोनाङै खुंजागोन होननानै जोङो आसा आरो बरसा खालामदों। जोंनि बे कनफारेन्सखौ जोङो 9 थारिख जानुवारिनिफ्राय 11 थारिख 2024 बे मायथाइयाव लानाय जादों। जोङो आसा खालामदों 1000 जनसो डेलिगेट जागोन जों बेखौ आसा खालामो। बेबादिनो बे कनफारेन्सनि जोहै नोंथाङा मा मेसेज होनो सानो जोंनि समाजाव? आङो बेखौनो आसा खालामो बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि जेनाखि आत्मा बासायजानायनि अनगायैबो समाज बेबस्थायाव जेन' सान्थि आरो गोजोना जोंनि समाजाव एबा मोनफ्रोमबो धोरोमारि समाजाव जेन' मोजांथारै लाबोजायो आरो फोसावजायो आं बेखौनो लाबोगोन। बे जुथुमायाव फैनायनि थाखाय नोंथाङा रायजो राजाखौ माबोरै हामथायो? आङो खावलायो जेसेबां जोंनि ख्रिस्ट' सिबियारिफोर दङ बे ख्रिस्ट' सिबियारि गासै जोंनि अनजालु अनसुलि लें आरो लेंजिफ्रा एबा ख्रिस्ट'नि दास आरो दासिफ्रा आसा खालामो बयबो लोंहोरै फैगोन। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आनिसिमाव गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। पुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।